एबसुनिफ्राय गोख्रों भिडिअखौ जायफ्रा नायाखै नायनानै लाग्रो। गोबाङा नुबाय, गोबाङानो नुवाखै जानांगौ नैबे भिडिअखौ। आरो नायखांनायनि उनाव नोंथाङाबो दिनै माबा मोनसे आंबो बुंनो गोसो जादों होननानै बुंनो हागौ। इभेन जायफ्रा एबसुआव थाखांबाय बा एबसुनिफ्राय रिटायार लानाय बायदि जाबाय बा एबसुआव गैथ'ला, अफिसफ्राव थाथ'ला, बेफोरनि थाखाय नैबे खौराङा जाहैबाय मानगोनां दिपेन बर' सारा दिनै मा बाइट होदों। बे बाइटनि उनावहाय नोंथाङाबो बाइट जागोन मोनसे खौरां आरो स्पेसियेल आं जोबनायावसो होगोन, नायजोबोब्ला थारैनो बुजिगोन। हेलिकप्टार लालायनानै थेलामारा माने ढेकियाजुलि अरुण बागाननि कान्दआव थांदों। मन्थ्रिफोरा आसाम सरकारा बेफोरखौ लानानै बिराद एक्टिभ, खिन्थु दुधनै कान्दखौ लानानै दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकाराखौ एक्टिभ जानायखौ जों नुवाखै। भिक्टिम परियाल जाय मार्डार खालामजाबाय बे न'खरनो कम्पेनसेसन होनांगौमोन। गुबुन इन्सिडेन्टआव मानसि थैयाखै, खिन्थु गावनि हारिनि बिनानावनि इज्जत मान सन्मान बासायनो रायलायनो थांनायाव बेखौ बुथारनाय जादों। दा बेखौ लानानै जोङो गोथौयै दुखु मोनदों। जोंनि जि दाबि जे आसाम सरकारा जिखुनु बिनिमयाव दायनिगिरिखौ साजा होनांगोन। ट्राइबेल जनजाति बर' जानायखाय जोंखौ बन्सित खालामदों नामा, बैखम्य खालामदों नामा, जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामदों नामा, बे जोंनि प्रश्न। धनालिया थांनाय माने राजमेलानि समाव 2023आव आरोबाव सासे बिनानावखौ बिथाङा माने रेप खालामदों आरो बिनि उनाव बेलाव फैनानै आरो माने गें रेप खालामफैदों, बिनि उनाव मार्डार खालामदों। आयेननि मा बेबायदि लामा दङ जाय मानसिया रेपिस्ट कालप्रिट मार्डारार बे गनानै दिनै बिथांमोना बेल एप्लाइ खालामनो नागिरदों आरो बे खुनु कारनाव जोङो सयज खालामनाय नङा। रायजो राजाया दिनै आयेनखौ आखायाव लानो गोनां जादों, बेबायदि पर्याय जाहाथे फैनाङा आरो बेखायनो सरकारा एक्टिभलि खामानि मावनांगौ। बर' हारिनि साफ्रोमबो सांग्रां नोगोरारि आफादफोरा बयबो ज' लोगो नांनानै एखे आवाज होनांगौ आरो अन्यायनि बिरुद्धै गसंथेनांगौ। अन्यायनि बिरुद्धै जोङो जास्टिस मोननांगोन। बिनि थाखाय दिनै आरो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारि माहारिनि आफादफोरखौ लानानै बर'नि माहारियारि गौथुमफोरखौ लानानै साननैनि जोङो गणधर्ना प्रटेस्ट धर्ना बेयाव जों लाबावदों आरो बिनि उनाव गिख्रंथाव धर्ना खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन जुदि आसाम सरकारा राइट टाइमाव बेखौ एक्सन लायाब्ला। आरो बेखायनो जोङो फिन खेबसेबाव आपिल खालामबाय, फैबाय थानाय समाव बयबो जोंनि गार्जेन, जोंनि आफादफोर, जोंनि गामियारि ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जायो। नङाबा बेबायदि माने जि मोनसे चक्र, बेबायदि मोनसे हारि, बे हारि आरो चक्रजों जेब्लाबो जोङो एटेम्प खालामजाबाय थागोन। बेखायनो जोङो गोरलै लानाङा आरो ससियेल सिकिउरिटि, ससियेल सेफगार्डखौ लानानै जोङो बयबो सिनसियार जानांगोन। आं बेखौ दिनै खावलायबाय। गोजोन्थों। बिथांमोना गावनि लेभेलाव खामानि मावनांगौ। एमएलए आनो जा, मन्थ्रियानो जा, काउन्सिल सरकार दङ, बेयाव मजबुत सरकार, बिथांमोना गावनि लेभेलाव खोथाखौ बुंनांगौ, खामानि मावनांगौ। गिबि मन्थ्रिया मानो सिरि सिरि दङ बिनि सायाव कुइसन सोंनांगौ। आं मिडियाखौबो खावलायगोन, बिथांमोना बिनि सायाव मा रिएक्सन होयो, मिडियाबो बिथांमोननियाव कुइसन सोंनांगौ। बे आंनि स्पष्ट बाथ्रा। गोजोन्थों। আমি বিশ্বাসে কৰিব নোৱাৰো এনেকা হলে। আমাৰ যোনটো চৰকাৰ প্ৰশিক্ষণ আছে তেওঁলোকে যদি ষ্ট্ৰিক্ট একশ্যন নলয় বা দোষীক যদি বাৰে বাৰে এনেকুৱা যদি মুকলি আকাশত যদি ওলাই থাকে, আমি কি ফিল ছেভ কৰিম? আমাৰ ছেভ একো নাই ইয়াত। তো সেইকাৰণে আমি বহুত দুখিত হৈছো। এতিয়া মই মোৰ ফালৰ পৰা আমি গাঁওবাসী বা আমাৰ যিমানখিনি সংগঠন আছে দাবী কৰিছো যাতে দোষী যাতে কঠোৰৰ পৰা কঠোৰ শাস্তি পায়। আমাক ফাঁচিটো লাগে, ফাঁচিটো যাতে সিহঁতক কৰি দিয়ে, জীৱন যাপন হেৰিটো যাতে কৰি দিয়ে। লগত মোৰ ভাইটি হিৰণময় কাকলাৰী, তেওঁ এতিয়া এই পৃথিৱীত নাই, যিহেতু তেওঁক 20 লাখ টকাৰ এটা কম্পেনচেশ্যনটো হেৰি কৰি দিব লাগিব। লগত যোনবিলাক মাইনৰ ছোৱালী ভিক্টিম হৈছে, 2জন ছোৱালী, তেওঁলোকৰ কাৰণে 5 লাখ টকাকে চৰকাৰে কৰি দিব লাগিব। আৰু এই ঘটনাটো হ'ল নেক্সট টাইম যাতে এনেকুৱা ঘটনা আৰু যাতে নঘটে, সেইটো কাৰণে যাতে চৰকাৰে ভাল এটা পদক্ষেপ লয়। লগত আমাৰ অসমৰ ডিজিপি মহোদয় আপোনালোকে সজাগ হওক, ষ্ট্ৰিক্ট হওক, যাতে নেক্সট টাইম কোনো দিন যাতে এনেকুৱা ঘটনা হ'ব নোৱাৰে। এতিয়া এইটো মাত্ৰ ঘটনা নহয়, বাৰে বাৰে অল অসমত ইমান ডাঙৰ ডাঙৰ সৰু সৰু এনেকুৱা ঘটনাটো ঘটি আছে। চাগে তেওঁলোকৰ বহুতখিনি নেটৱৰ্ক সৰু সুৰা কাম কৰি আছে। পুলিচ প্ৰশাসনে কি কৰি আছে? পুলিচ প্ৰশাসন যদি কিবা এটা কঠোৰ ব্যৱস্থা ল'লো হয়, নিশ্চয় তেওঁলোকৰ
দমন কৰিব পালো হয় আজি পুলিচ প্ৰশাসন বা চৰকাৰে কঠোৰ নোহোৱাৰ কাৰণে এইবোৰ ঘটনাটো বাৰে বাৰে ঘটি আছে তো মই কওঁ যাতে চৰকাৰ প্ৰশাসন সকলো যাতে হেৰি হয় ষ্ট্ৰিক্ট একশ্যন লয় প্লাছ এইবোৰ ঘটনা যাতে আৰু নেক্সট টাইম কোনো দিন নহয় আৰু এইটোৱে যাতে শেষ ঘটনাটো হৈ থাকে সেইটোকে মই আহ্বান জনাইছোঁ थ' नोंथांमोना खौरांखौ नुबाय बाव स्पेसियेल खोथाया जाहैबावबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जेब्ला जिनाहारि जायो माबा मोनसे बुथार जानाय जायो थाब इनिसियेटिभ लाजानायखौ जों नुनो मोना आरो बे नुबोजागासिनो दङ बे सोरनिबा बुंनायल' नङा नुबोयो जों दिनै आं मुं खारिनो साना नाथाय बिटिआर सोरखारनिफ्रायबो माखासे सोद्रोमाफ्रा धरना बा बे खुद्रिसारनायाव थांफादों सोरखारानो दं जोंहा नाथाय मानो दिनै सरकाराव थानायफ्राबो खुद्रिनायाव ओंखारफानो गोनां जादों मानो आरो साननो गोनां बायद्य जादों बर'फ्रा जास्टिस मोनमारगोना मोनमारा बेखायनो दुखु फोरमायदों मानगोनां दिपेन बर' सारा आरो लोगोसे साननो गोनां बायद्य ओरैबायदिबो जादों बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा खायफा मानसिया बुंदों ना बे दुखु गोनां न'खरनि थैनाय जाथाया थाङै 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 इलेक्शननि फान्डसो जाहैसिगोन नामा इलेक्शन समावसो माबा मोनसे बेनिफिट जाहैनायनि खायफाया बिदिबो बुंदों थ' साननो गोनां बाथ्रा बे खेत्रआव नोंथांमोन रायजो राजाया मा बुंनो सानो अन्नानै कमेन्ट होनो हागोन